हाद्रि बालाखौल' सिबगोन जाम्बियासो न' सुलाबाय गोदाव सोराव अखानायोबा लागाव जाफिननायानो सोरांस्लाबमोनि नायदो न' गंसेनि बालायानो माबा आधा कापसो जागोन खोमा हैस बेखौ नुबाय थानानै बेखौनो लाफाबाय थागोन आं मादिमोन अखा हाबा मादि जायो नायनांगोन ना आं बे जाबाय टिभि रुमनि बाला आरो दंबावो ओंखाम संग्रायाव बेसेबां गखांबाय माबा बेलासि 5टा जालायबाय थेवबो बेनो बे हालोद धुलायानो धुला आरोना थैस फाग्लि जागोनहाय बबे जुगावदि अखा हाबावगोन बैसागनि अखाया माला थाजिम खालामबावगोन जोंखौ जोंनि हालादखौ नायदो खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजियाव फबारनाय महर लाना सोनाफोर दा मुगाय बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सायाव दख'ना सोदेरदोंमोन आरोना बाजार फारसे थांनो ओंखारदों नै इसोर सानैयाबो लिलि लाला आरोना दासिमबो बार अखा हाद्रि हाला दा थांसै होनबाय हारसिं थांखामाना फैनोसै होनबाय ना हाया गावस्रासो आगोल आगोल मना मनि लानाय आरोना दा सोनाफोर आं मबाइल थबाइल लांफाला आरोना योगाया बिदिथ' होनदों खिन्थु बिथांमोना दा बेयाव थांनानै केलें केसें मा आदार बिहैयो नायपात्ता थेवबो मबाइलखौ गालांसै आङो बे हाद्रि हाद्रा लांफाला आरो बेहाय बाजाराव ब्लग्स बानायहैला आङो चार्ज होनानै गालांसै आरोना दायोबा कारेन्टआ मा जालायो थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव जों मा शेयार खालामलांनो हायो आं मामबार बाजाराव थांनानै फैगोनसै जिहेतु मबाइल लांफैयाखै नालाय सिदा नै बाजारनि थफ्लाखौनो देखायफैनांबाय आङो ओमफ्राय नांबावगौ बुस्थुफ्रा माने थाबोबावबायसो आरोना नै मोनाबो गुलायबाय जोङो माने खोमसिबोलायबाय आरोना ओमफ्राय ओरैहाय दङ नै सिथों सिथा लाया नागारा नारा नाथाद फिसालानि जात नै ड्रयिं खालामनोलायनो ड्रयिं खालामनो लुगैथारनानै नाङा फाङा बायनानै लाबोबाय आरोना बियो दा खालामाबा दिगदारसो दंसै बियो ओमफ्राय ओरैहाय मैगङा सोनाफोरनि लांदां गाजोबनानै दङमोन सामब्राम सिन्थायनो सुइनं जाबायमोन आरोना फुजिया एसे लाबोदों नै दोनखोमाथ'नांगोन दा फिसाजो जै नुबायना साफा ओमफ्राय सेम्पु लाबोदों सानस्लिक ओमफ्राय नै आदार अखा नायबानो नांगौ बेलासिबानो नांगौ नालाय ओमफ्राय थाव गोथां लानानै फैदों आङो ओमफ्राय लोगोसेयैनो रिफाइनबो लानानै फैदों आरोना बे थाव गोथाङा माबा दे सनाफोर मा होनो मिलनि आरोना दखानाव लानानै फैयो 160 थाखानि फानो आरोना बांला हानिया मिल दं नालाय बिनिफ्राय लानानै फैयो बियो ओमफ्राय नै केरेला माया केरेला बिहरदोंमोन नालाय लानानै फैदों ओमफ्राय नै बियो मैयानिनो सासे बोरायनो बायनो हरनाय थाखानायमोन आरोना मैगंफोरानो रानथा फुंथा दखानफ्रावबो बारा जोराना गाजर नुबा लाबफा होनदोंमोन माया गाजरानो रानथा फुंथा बोरै लाबोनो ओमफ्राय एसे साबोन थोरसि मानजिग्रा साबोन लाबोबाय ओमफ्राय नै बिनानै एसे बुरजा ना ओमफ्राय नै ब्लेड गोदान लाबोदों बेखौ आं मालाबा फोरमायगोन मानो लाबोदों आरोना खासि खालामनो नागिरदों सोरबाफोर खासि मालाबा नङा दानो फोरमायखाबाय हाइजें 10 थाखानि थाइबें 10 थाखानि मोनथाम मोनदों आरोना बेनिफ्राय बिनखौनो आधा केजि लानानै फैखादों आङो ओमफ्राय फुरा फुरि सामब्रामखौ सेरसे लानानै फैखाबाय जा सामब्रामानो जोरखाया नालाय आरो ओंख्रियावनो होनाय चाटनि हाबा चाटनियावबो होनाय ओंखायनो सेरसे लानानै फैखाबाय आं 30 थाखा केजि आरोना बेवहाय 30 थाखाल' ओमफ्राय लोगोसेयैनो माजों आं सावरायखानाय बेखौ जानो होननानैहाय आरोना नै सोरनाफोर प्लास्टिक गोसोमाव आरो मा थाबावो बेदर आरोना सोरनाफोर बेदराबोथ' मा मोनो बेहाय बयलारसो मोनखायो ओमफ्राय ना मोनोमोन आरो ओमफ्राय बयलार जानो होननानै माने सानखानाय नालाय प्लेनिं बानायखानाय माजों आंजों आरो बाबुजोंबो ओंखायनो लानानै फैबाय आङो नै 100 थाखानि लाबोदों आरोना ओमफ्राय बुस्थुफोरखौ एसे सेटिं खालामनानै लाग्रोस्रांसै ओमफ्य नैबे न'नि थानाय टमेट' खाखानाय दं नालाय बेखौ होगोन आरो आङो ना नै लगे ओमफ्राय आङो थाव सेरबायबो लगे माने एसे खामानि मावस्रांनानै लाग्रोबाय साफ साफाय खालामखांनायनि उनाव ओमफ्राय आरोना आङो माने भइस होनायनि खारना जाहैबाय मा माने दादि सासे फैनानै दंफैयो आरोना माजों रायज्लायगासिनो दङमोन ओमफ्राय आं ब्लग्स बानायनाया बुङै खालामनो उसुबिदा मोननानै आङो भइसखौनो होनाय जाबाय आरोना गाज्रि मोननांला खिन्थु भिडिअ बानायनाय समाव भइस होनायजों जाबादि मजा जायो बै गावनि आसलि भइसजों भिडिअ बानायनाया बांसिन मजा आरोना आंनि थाखाय आरोना खिन्थु उफाय गैया थाव सेरबाय आङो देनानैबो लाबाय एसे सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय आंनाथ' मा थाव सेरनाय लोगो सिदा संख्रिखौ होनानै लाखायो आरोना ओंखायनो बिदिनो एवनोसै बेदरालाय मोजां मेजेमबो एसे मोनदां ओमफ्राय बिखा फेरलेबनैबो लानानै फैदों माने मासे दाउनि बिखाखौ लानानै फैजोबदों आरोना दाउ बयलाराथ' बिखाया गुवार जायोना ओमफ्राय ओरैहाय नै मा होनो रेडि खालामनानै लाखाबाय आङो बेखौ सुहैबावनांगौ दे ओरैनो आङो हानानैल' लादों बाहेरायाव सुहैनोसै आङो एसे ओंख्रिखौ खोबहाबनानै दोनथ'नाय आरोना आलु 3 ना 4 हाबाय आङो
नै ओमफ्राय साइडआव नायदो ओरैबादि अयथासार ओमफ्राय नै सासेया खाथा लाबोनायाव एसे ड्रयिं खालामसाबगासिनो दं आरोना दे खालामथों नांजाया आङो बेफोरखौ ओमफ्राय नै जा साबधान आरोना सनाफोर एसे गोबां खामानि मावहोलां आरो फिसाफोरखौ सामलायहोलांनो नै हालदै होबाय आरोना ओमफ्राय मा होनो जा थाव ओंखारदों आरोना ओमफ्राय नायदो नानिखौ नायदो अयथासार माने खर'फ्रानो माने आवलिजोबो आरोना खामानि मावबो सुख सान्ति खामानि मावनोनो मोनखाया नायदो गावासो गेसआबो गाहाय जाहैबाय नालाय जि मजा मोनो ओमफ्राय नै आलुखौबो आङो होनानै लाखानोसै टमेट'खौ दा दान्दिसे उनाव होनोसै आरोना आलुजों फ्रोम जाबाथाय आंथ' बिदिनो एवलाबायखायो आं माने बयलार एवबानो बिदि टाइपनिनो एवखायो नालाय आरो माथोआव जेबो गोदान थरिखा गैया सनाफोर नोंथांमोनासो बोरै बोरै एवो मालाय सोरबा सोरबा रुलायलायनानैबो ओमफ्राय जि भाजा आरि एवनानै जायोना बाट आंना बिदि नंलायला आरोना जे ग्रेभि माने जेबो ओंख्रि संदेरलाहाय मिन्थावथावनो ओमफ्राय बानलु गोरानखौबो एसे ज्रोम हरनोसै साननानै आङो बास देयाखिसै आरोना देनो बानानैहाय ओमफ्राय बानलु गोरान हरनायनि उनावथ' भाजाफोरनि ओंख्रिफोरनि बेदरफोरनि लुक्सआ आलदा जाखायोथ' बेनो नायथावथाव लुक्सआव फैहांबाय आंनाबो टमेट'खौबो स्रायै हरनानै लाबाय आङो बेदरा फेरलेबसे मेजेमबो दंमोन ना जा मेजेम ओंखारबायहाय बरिया जासिगोन बेयो जानायावहाय खिन्थु खुनाय बेदर जायैया जा गोबाव जाबायमोन दे आङो दिनैसो जानोसै सावनायसो जानाय जायोमोन ना सावनायखौ मोजांसिन मोनोमोन मायाबो बेस्रा मा खालामनो आरोना बाबांसिन जाथ'सैनो जाहैबाय खारै ओंखामबो संनानै लाखाबाय जिसि जिलाफोरखौ टेनसन लानाङा दे सनाफोर बे बिराद बुस्रि बुस्रा खालामनायसै आं बेयावनो दोनफ्लांदों आरोना मानो बाहेरायाव दोनबाथाय आरो बांसिन जाबावगोन आरो बेखौबो दामुगै साफा सुनायसै खिन्थु ब्लाउस बोराय नालाय मानिमोन बिदि जानानै दं आरो होल्लां होथां नुबाय आंना इसिङा कालारलेस नालाय ओंखायनो बिराद बोरैबा नुयो आरोना आंनो भिडिअ बोरैबा नुयो खिन्थु बिदि नङा जानाय लोंनाय बुस्थुआ साफ साफाय जाबानो जाबायना बेफोरखौलाय माथो खालामबावनो कालारखौलाय नै दै एसे हरनोसै आङो ग्रेभि खालामनानै लानोसै मेजेमजों न'नि टमेट'जों एकदम कालारफुल जाखाबाय नोंखौलाय बेसे नायनो सियालानो ओरै थांलाय ओरै फैलाय एसे गोदौथोंसै बियो ग्रेभि खालामगोन नायबायहाय सोरना नायबाय ओमफ्राय ओरै ए देख' बेबायदि ड्रयिंखौ स्कुलाव नाङिखौबा जा गोसो होनानै बानायगोन बियो सोर बियो गजु सात्र माथोमोन गावनो देखायनो थिननानै दे जाबायथ' दानो मोजां नुखाबाय ओंखायनो देखायदो आं आया दा दसे देखायबावगोन आं दे मेहनत खालामबाव नै टेलिफनाव नायनानैसो आया बिबैनि टेलिफनाव नायनानैसो बेखौबा जि गोसो होगोन ओमफ्राय थोरसिया एसे खालि खालि जागोन नालाय आङो माइनाव फैबाय नैबे थाइबेंखौ थाइसे स्राय हानानै लानोसै खाजि आरोना सामब्राम एसे लादा मेमे लानोसै बास क्लें मोनक्लें नै ओमफ्राय मोननाया लास्ट लुगा आरोना सनाफोर बिदिनो खालामनो सानदोंमोन बिदिनो जाहैबाय थाइबें खाजियाबो हाखाबाय आं बिदिनो संख्रिल' होआखै ओमफ्राय थारमाने नै बेस्रा फिसाजोआ बोरैबा जाबाय आरोना रेडि ओंखामबो जाबाय बेबो जाबाय उन्दुसै मा ओंखाम जाला दहाय बाजाराव थांनायाव केक जाबोदों चक'पाइ बेनो जाबाय नोंना चक'पाइ ओमफ्राय माबा मोनसे जाबावदोंमोन ओंखाम उखैयाखै गाइखेर लोंनो एसे गाइखेर लोंसै फैदो लोंसै होमबा ए उन्दुनो ओंखारथारबाय 8थायावनो उन्दुनो ओंखारबाय नोङो दे खयथा जाखो मा खयथा जाखो नों बार्थडेआ माला सामफ्रामबो फुङाव सिखारनानै आं बार्थडेआ माला होनबाय थायो नों बार्थडेआ माला मादै बुजिगोन खिन्थाबाबो रायजो राजाफ्रा जाखांस्रांजोब्बाय आरोना बारा आं जानोसै नानियाबो जा खेलें खेसें खालामनानै दासो उन्दुलांबाय आरोना नै गारा फिसानो दै गुदुङा थोबावलायासैसो नै एक्सट्रा जानबावलायबायसो जोंहा ओमफ्राय सोनाफोर नै हजो बिथांनि गामसा बोरायखौसो साखास्रोलायबाय आरोना आङो माने हानजो बाला जायै माबा लोमजास्रोस्रो गगागा नांथा मोननायानो माने गोजांस्रोस्रो मोनबाय आरोना आङो दा नै दाउ बयलार जाना होबावनोसै आरोना जानानै लागोनसै ना दै गुदुंसो लोंसै आंबो आरोना गुसुल' गाङो दैयानो गुदुं लोंनानै लानोसै गामसा साखालायनायानो गाज्रि मोननाङा दे जाबाय सनाफोर जोबथ'बाय मोननानै बालाबगासै आरोना दै गुदुं सोनानै लाबाय बेनिफ्राय मा होनो ओंखाम जाफुनायावनो जा गोबानो ओंखारनानै मुगैनानै बोरैबा
ओंखामखौनो जानो हाजोबासै आरोना आङो मानो होननानै बुङोबा हनै बेहासो स्राय फैबावबाय नैबे जायगायाव बाबु जिरायनायाव आङो जिरायनानै ओंखाम जादों आरोना ओमफ्राय नैबे गोजौनिफ्राय थ'थ' मासे गाहायाव थिखा गोलैनानै होदोंहाय ओमफ्राय दाना मावजि बिमाया आंनि खाथियाव हारा ख्रेब ख्रेब जाबाय थादों आं माने हाराखौ हरदों आरो बिबाय थानायखाय ओमफ्राय दाना बियो थिखा गोलैनाय लोगो लोगो बारसिन गारबायना थिखाखौ मोनखोना मोनदों आं माने बोरैबा मोनबाय आरोना बुस्थुखौनो मानो बोरैबा मोनखोथाय आङो ओमफ्राय फोरफोर बारसिनलाबायबाय बियो फोरफोर खारदों खोमा बिथिं हासिबबो दङ हासिबावबो हाबसोलाबायदोंमोन नामाथाय उनावहाय आं ओरै नाहरबाबो नुला आरोना मोजांबो नाहरला आङो उनाव दाना ख्रेब ख्रेब होननाय खोनाबाय ना बोरै आं हारा हरनायखौसो ख्रेब ख्रेब अरखो ना थिखाखौसो ख्रेब ख्रेब अरखो जा मुगैदों ओंखारबाय आं बोरैबा गोबानो ओंखारनानै आं आरो जानो हायासै सुनाफोर आद्रा खिद्रा एसे दंबावो गारहैनांबायसो आरोना आरो बिनि सायाव आइ आफा आदा बाजि आं जेबो मिन्थिया दिनैनि ओंख्रिखौ आरोना ना स्वाद ना बवाद आं जेबो मिन्थिया गगा मोननानै एथ'ग्राबो जेबो मिन्थियासै आं संख्रि नांनायखौबो आं हारसिं फात्ता मोनबावासै आरोना दहाय साखिनायाव एसे फात्ता मोननाय बायदि मोन्दोंमोन खिन्थु नै दा जेबो आन्दाज मोनखायासै जायाखै ओमफ्राय दाबो हाय रे हाय जाबायलायनो गावना ड्रयिङा बाब गावनि आखाइजों बानायनायखायनो बिमायंमोना मा होनो रेटिं हरदो जादोंना जायाखै ड्रयिं हि राम बिदिखौबा सोर बियो गज' साथुरि मा सातुरि बेलाय सातुरि जाथो थ' लांदो थां बिदिखौबा गोसो होयो दा ओमफ्राय आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना ब्लग्सआ मोनानैसो जाहैबाय गोथावानो जादोंमोननो ओंख्रिया बुंबाय बिथांमोन जाग्राफ्रा खिन्थु आंहासो पात्ता मोनाखिसै आरोना स' दा जाथारला आंनाबो आरो दा आङो गोरानजोंसो गगा मोनखायो गिसिजों आंखौ बारा गगा मोननो हाखाया बे अबस्था जाबाय आं ओंखायनो दा हारसिंनो अट'मेटिक हामलांगोन ओमफ्राय बेबायदिसो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय एसे संनाय मानायखौ देखायनाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय